अमा गोरान नै लगायनानै संदों आरोना अमाजों आरो फुलकफिजों लगायना संदों। ओमफ्राय नैबे खख्लिं आलु लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरबावबाय। मानो होनब्ला लोगोफोरनो दिनै ओंखाम जानोसै आरोना नै बे अमा बेदर गोरान नैबे आरो नैबे आलु ओमफ्राय कफि ओमफ्राय खख्लिं दङ। ओमफ्राय अमाजों संदों जाहैबाय फुलकफि बिबार बेजों जानोसै आं दिनै लोगोफोर। बेनो आरोना दिनैनि ब्लगा जानायनि लाबोबावबाय लोगोफोर, नायफालांनो हागोन आंजों लोगोसे। नै लगायनानै संदों आरोना अमाजों आरो फुलकफिजों लगायना संदों। ओमफ्राय नैबे खख्लिं आलु ओमफ्राय फुलकफि दङ। नायलांबाय थादो आंनि जानायखौ। Bagus kan lah? Bagus kan? Oke. Này, rumah hara. Cứ tháo ra nhé, buông ra. Để đây cho mình. Ok. Pegang nih ya, arah. Terus semua. Udah tahu kan nih, rumah ada ya? Mau jalan-jalan ya?